खुलुमबाय। दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांखौ BM-CDF चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समजों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 10 आगस्ट आरो लोगोसे मंगलबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलिनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि गोजोन फुंबिलिनि गिबि रादाबाव दं गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि कफ सिरापजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों। थांनाय सानखालि रायजोआव आसाम सरकारनि बिथोन बादियै पुलिस बिफाना फेग्रा मुवाजों लोगोसे गोबां बिबांनि आयेन बेरेखायै हाबाफोरखौ गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 31 नं राजा लामायाव थानाय नागा चेकिंआव मोनसे खौरांनि गेजेरजों मोनथिनाय बादिब्ला गसाइगाव पुलिस बिफाननि मोनसे दोला स्रोदै सिग्रोमो। मख'नो गोनांदि गसाइगाव पुलिसआ बे सिग्रोमनायनि गेजेरजों गंसे साखा खबब्रै गारियाव 4 सुबुंजों लोगोसे गं 80 बथलनिबो बारा कफ सिरापफोरखौ बोखांनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला गंसे टियाग' टिआर 07B0467 नम्बरनि गारिजों दिल्लीनि आग्रानिफ्राय त्रिपुरा फारसे लांनो नागिरनाय गारिखौ हमनो हायो। लोगोसे हमजानाय 4 सुबुङाबो त्रिपुरानिनो थागिबि होनना पुलिस बिफाना फोरमायदों। नेक्स्टआव दं बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि दैमुगिरि गामिनि लामाखौ गामि गायसनना संसार जानाय समनिफ्रायनो लामानि जौगानायखौ मोनफुंनो हायाखै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिब्रुबारि गामिनि थागिबिफोरा फोरमायहरनाय बादिब्ला गोलाव सम आसाम सरकार आरो BPF सरकारा जयै खुंथाय सालायना गोहो थासेयावबो सिब्रुबारि ओनसोलनि हान्था मेला खालामग्रा लामाखौ नायसनाखैमोन। जाउनाव बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव जौगानाय बिथिंखौ नुदोंब्लाबो सिब्रुबारि ओनसोलनि फिसा फिसा गामिफोराव लामानि जौगानायनि खामानिया थालांगासिनो दं होनना गामिनि सुबुंफोरा फोरमायो। बिनिखायनो दानि गोदान सरकार BTR सरकारनिसिम खावलायहरदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा जाहाथे मोजां लामा खालामनानै रायजोनि थांलाय फैलायनि खाबु होयो। बे रादाबखौ जोंनिसिम मैया फुंनि रादाबाव फोसावजाफानाय BM-CDF चेनेलनि रादाब बुथुमग्रा नम्बर थामहिनबा निउज कालेक्सन खालामग्रा नम्बराव दैथायहरदों। बाक्सा जिल्लानि दैमुगुरि गामिनि थागिबि कामेश्वर बसुमतारी बिथाङा। बेबादिनो नोंथांमोनाबो नोंथांमोननि गामियाव माबाफोर जाथाय जानायखौ खौरां महरै फोसावजानो लुबैदोंब्ला नोंथांमोना जोंनि BM-CDF चेनेलनि होखानाय नम्बराव कल खालामनो हागोन एबा WhatsAppआव खौरांखौ दैथायहरनो हागोन। खौरां नम्बरखौ जों स्क्रिनाव होना होबाय। उननि रादाबाव दं हाग्रायाव थाबोनाय माखासे NLF-नि लिडार आरो केडारफोरा दिनै ओंखारबोगोन। मख'नो गोनांदि हाग्रायाव थाबोनाय माखासे NLF-नि सोद्रोमाफोरा थांनाय साननै सिगां BTR-आव फैफिननायनि उनावनो दिनै फिन खेबसेबाव NLF-नि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा महकुमानि थिपखाइनि गुदु हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोगोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोन्दों। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला दिनै सा 20निबो बारा NLF-नि लिडार आरो केडारफोरा BTR-आव फैगोन होनना खौरां बिजोङाव मोनथियो। खुलुमबाय। नोंथांमोनखौ BM-CDF चेनेलनि जानानै बे निउज बा खौरां फरायफुनाय समावनो आं मोनसे फोसावनो सानदों। रायजो राजाफोर, आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी आरो आं BM-CDF चेनेल सामलायगिरि एबा आङो BM-CDF चेनेलनि बिगोमा। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ आं नुनो मोनगासिनो दं आरो जोंनिसिम खौरांबो फैयो। माखासे सुबुंफोरनि गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा जोंनियाव फन खालामनानै गाबहरलायो, फंबाय नों जोंनि फिसाज्लाखौ एसे बुजायहरनो हायोब्ला होनलायनानै बिथांमोना आखाइ थिखाङो, गावनि फिसाज्लाफोरखौ बुजायनो हाया, ओरैबायदिसिम आरोना। स' बिनिखायनो आं गासैखौबो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो, नोंथांमोनहा गाव गावनि फिसाज्लाफोरखौ एसे साबधान नोजोर हो। जाहाथे नोंथाङा ओरैबायदि जानाङा जे गावनि फिसाज्लाखौ एकदम दबथायनो हायै। स' आं बुंगोन जोंनि फंबाय बिनानावमोनखौ, जाय देरफुनाय गथ' गथायफोर, फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोर, नोंथांमोना जानाय लोंनायनि सायाव एसे नोजोर हो। दा जों माखौ जायोब्ला जोंनि देहानि थाखाय मोजां जागोन आरो मा बेसादखौ जायाब्ला जोंनि बे देहाया खहा जागोन। स' दायो नोंथांमोना जि बेसाद माखासे सुबुंफ्रा लादों बे गोबां गाज्रि। जौ आरो सिगारेट आरो ड्राग्स, फेग्रा मुवा बेसादफोर नोंथांमोना जायफोर बाहायगासिनो दङ बेफोर गासैबो नोंथांनि देहाखौ, नोंथांनि सोलेरखौ नस्थ' खालामग्रा, साननाय हनायफोरखौ बन्द' खालामग्रा, सोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ सोरखौ रेसपेक्ट खालामनाङा बेखौ सिनायनो हाया बे बेसादा। बेनिखायनो नोंथांमोना बे कन्ट्रल गैयै बेसादखौ बाहायनाङा आरो नोंथांमोना जानोब्ला बेनिफ्राय मोजां बेसाद जाय बुस्थुआ जाय जिरादा जोंनि देहाखौ गोग्गो खालामनायाव मदद खालामगोन आरो बै बेसादखौ जानानै जुदि जोंनि बिमा बिफाया एसेबां दुखु मोनोब्ला बा एसेबां जों बिमा बिफाखौ दुखु खालामब्ला बै बेसादखौ जों मानो जानो, बेखौ खेबसे साननानै नाय। उननि रादाबाव दं गसाइगाव सुइस गेटनि दरजा बन्द खालामनायनि जाहोनाव गोबां जायगाया दैजों लोमसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 7 बोसोर सिगांनो
मावफुंजानाय दै जगायनाय बिफाननि सुइस गेटखौ थांनाय 8 आगस्ट खालाराव दै बिफाननिफ्राय नायबिजिरनो गासै गेटखौ बन्द खालामनाय लोगो लोगोनो गामि गंनैनि 100 बिगानिबो बांसिन आबाद मावनाय हाया दैजों लोमसावजोबो, जायनि जाहोनाव 30 नखरा जोबोद गाज्रि खहा जायो। मख'नो गोनांदि माइ गायखानाय आबाद फोथारा दैजों लोमसावजानाय गामिनि थागिबिफोरा पुलिस थानायाव खौरां हरदोंमोनब्लाबो सोरखारि बिफाननिफ्राय दैखौ हगारफिननायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखैसै होननानै खौरां बिजोङाव फोरमायो गामिनि थागिबिफोरा। आरो गासै खहा जाजानाय आबादारिफोरनो सोरखारा खहा जानायखौ सुफुंना होनांगोन होनना बुंथिबावो। उननि रादाबाव दं बिजनीनि गंथाम गोरिब नखराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ नुजाथिहैदों। 9 आगस्ट खालार अदेबानि थांनाय समबार बारायखालि आखायाव गोबां हाबाफारि लाना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ चिरां जिल्ला बिजनीखौ नायगिदिंफैदों। मख'नो गोनांदि बे गिदिंनायाव बिथां प्रमद बर'आ बिजनीनि खातसाहानि गोरिब सुबुंनि 65 बैसोनि बोराय आबादारि सामासरन बसुमतारिया दिनैसिम सोरखारनिफ्राय जेबो मोनसेबो हेफाजाब मोननो हायाखैमोन। दा बे बिथांखिखौ नोजोर होना प्रमद बर' बिथाङा मैया सानाव सामासरन बसुमतारिनि बायफ्लेनाय न'आव नुजाथिहैयो, बिटिआर सरखारनिफ्राय हानायसेबां मदद होयो। बेजों लोगोसे मख'नो गोनांदि सामासरन बसुमतारिखौ लाफानानै बिजनीनि गुबुन गुबुन ओनसोलनि गंथाम गोरिब नखराव नुजाथिहैयो थासारिनि सायाव सुलाद लानो आरो बिनि उनावनो बिजनी महकुमा बेंगिरिनि मावख'आव खुंनाय रिभिउ मिटिंआव गुबुन गुबुन बिफाननि सोरखारि मावख'गिरिफोरजों सावरायलायो। लोगोसे माखासे बिफानफोरनि आंखाल अजदफोरनि उदिस लायो प्रमद बर' बिथाङा। बिनि उनावनो बिजनी बान्दब जौसिन फरायसालि आरो गारगावआव थानाय चिरां पलिटेकनिकखौ नायदिंनानै सोलोंथाइ फसंथाननि गोबां आंखाल अजदफोरनि सायाव खौरां लायो। बेनि अनगायैबो बिजनीनि सारापेट, दैमुगुरि, मालिपारा जायगायाव ओनसोलनि आइ दैमाया खुरखानाय जायगाखौ नायसंहैयो। उननि रादाबाव दं हिन्दी सावथुन मुलुगनि मुंदांखा अनुपम श्यामआ 63 बोसोर बैसोआव जिउ गोमाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिथां फावगिरिया मल्टिपल अर्गेन फेलियरनि जै जिउ गोमायो आरो बेजों लोगोसे खौरां बिजोङाव मोनथिहोनाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो माल्टिपल अर्गेन फेलियर बेरामजों गाग्लोबजाना देहा फाहामसालियाव गोग्लैना दंमोन। मुम्बाइनि गरेगावनि लाइफस्टाइल हस्पिटालाव बिथाङा मैया जोबथा हां बोयो। बिनि सिगांबो बिथाङा गोबाव समनिफ्रायनो किडनिनि बेरामजों गाग्लोबजाना जुजिनो गोनां जाखादोंमोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोनो। उननि रादाबाव दं आसाम सोरखारा आरोबाव फिन गोदान एसअपि फोसावना होदों। गासै जिल्लायावनो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय कार्फिउ सोलिगोन। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा मैया अदेबानि 9 आगस्ट खालाराव कभिड-19नि गोदान नेमखान्थिफोर फोसावना होदों। सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा फोरमायना होनाय बादिब्ला कभिड-19नि गोदान नेमखान्थिया दिनै 10 आगस्ट खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 15 आगस्ट खालारसिम गोहोम खोख्लैगोन होनना फोरमायो। मख'नो गोनांदि मैयानि फोसावजानाय कभिड-19नि गोदान नेमखान्थिफोरा हादोरसायाव माहारियारि कर'ना जिउसानि गाग्लोबनायनि गोसारनायखौ नोजोर होनानै गासै जिल्लायावनो कार्फिउनि समखौ मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायनानै अखानायै फुंनि 5 रिंगासिम खालामना होदों। उननि रादाबाव दं आसामनि थागिबि बक्सार लाभलिना बरग'हाइआ टकिअ अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानानै गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि टकिअ अलिम्पिकआव बिथां लाभलिना बरग'हाइआ बक्सिं गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानायनि उनाव मैया खौरां बिजोंनि सिगाङाव गोजोननाय फोरमायो। उननि रादाबाव दं टंला जलाहाव थानाय दाफोन दि मिररनि मावबादायाव जिल्ला बेंगिरि डक्टर पि उदय प्रबिननि आगान। उदालगुरि जिल्लानि टंला जलाहाव थानाय दाफोन दि मिरर गामियाव मैया उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि डक्टर पि उदय प्रबिनआ दावबायफैयो। बिथां जिल्ला बेंगिरिया साननैसोनि हाबाफारिजों खुंनाय समाजारि जेंना आरो गोरोबथाय हाबाफारिखौ बेखेवो। दाफोन दा मिररनि गाहाय मावखुलियाव बानजायनाय आरो टाटा इन्स्टिट्युट अफ ससियेल साइन्स मुम्बाइनि हेफाजाबाव साननैसोनि मावबादा हाबाफारिया मैया जागायो। टाटा इन्स्टिट्युट अफ ससियेल साइन्सनि अनसुमान आरो दीपांशुआ फोरमायनाय बे मावबादाखौ बेखेवनानै जिल्ला बेंगिरि डक्टर पि उदय प्रबिनआ पबित्र राभानि दैदेननायाव गायसननाय दाफोन दा मिरर आफादनि गिदिर खामानिखौ बाख्नायो आरो समाजजों मुगैजानाय बावना हारिनि सुबुंफोरखौ समाजनि सुबुं महरै गनायथि होनायाव जेरैबादि खामानि मावबोदों बेनि थाखाय खुंथायनि मदद खालामनाया गोनां होनना मख'यो जिल्ला बेंगिरि डक्टर पि उदय प्रबिनआ। उननि रादाबाव दं गहपुराव उकिल गगैनि मुसुखा सावदों। थांनाय 9 आगस्ट थामहिनबा मैया उकिल गगैनि हेंथायै ओबिसि फरायसा आफादनि सोमावसारनाया जायो। मख'नो गोनांदि गहपुरनि बिखायाव बिश्वनाथ जिल्ला ओबिसि फरायसा आफादा उकिल गगैआ ओबिसि हारिनि सायाव हेंथायै बुंनायनि सायाव एमएलएनि मुसुखा सावनायजों लोगोसे उकिल गगैखौ मुर्दाबाद सोदोबजों
हस्रि खावनायजों लोगोसे अख्रां गोमख्रामजासे स्ल'गान होना सोमावसारो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं हाग्रामा महिलारिखौ लानानै आंहा जेबो जिंगासिनांगौ गैया प्रमद बर'। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा सोरजों बहा मा रायज्लायदों, मा हाबा मावनो थांगासिनो दं बेनि सायाव आंहा जेबो जिंगासिनांगौ गैया होनना बुंथियो। बेजों लोगोसे बिथां प्रमद बर'आ बुंफाबावोदि बिटिआरनि चिफ जागोन बुंनाय रावफ्रा ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय आरो माखासे निउज चेनेलजों फोसावजानायखौ नोजोर होना बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंफाबावोदि हाग्रामाया बिटिआरनि चिफ जायो जाया आंहा जेबो बुंनांगौ गैया होनना। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै आरो दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालाम आरो नोंथांमोननि न'खरनो शेयार खालामना हो। गोजोन्थों।